बाय बाय नोंथांमोनखौ मोनसे हेल' लोगोफोर खुलुमबाय बयखौबो नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ आरोबाव खेबसे फिन बरायबावबाय आसा खालामो गासिबो मोजाङैनो दं होननानै ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङैनो दंथ'यो ओमफ्राय दिनैहायनि भिडिअआनो जाहैबाय दिनैहायनि भिडिअ माने बे भिडिअ 10 तारिखनिमोन ना आरो नभेम्बरनि 10 तारिखनिमोन आं रेकर्ड खालामना दोननाया गोबावानो जाबायमोन ओमफ्राय दिनैसो आङो सम मोननायखाय दिनैसो आङो ओमफ्राय इडिट खालामनानै होबाय आरोना ओमफ्राय बे भिडिअआ जाहैबाय जों गामियावहाय खाथियावनो आरो जोंहानि खाथियावहाय थियेटार लाबोदोंमोन आरो ओमफ्राय जों दायो नायनो थांगासिनो आरो जोंहा मा आं ओमफ्राय जोंहा मादै ओमफ्राय जोंहा बाबानि बिनानाव हाबा जानाय आरो फैदों आरो थियेटार नायनो आनै जोंहा आनै फिसा ओमफ्राय आनै फिसालानि नानि आरो जों नायनो थांगासिनो आरो दायो ओमफ्राय नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो गोसोबा नायलांदो आरोना बिदिब्ला नायलांबाय थादो।
few moments later. আকাশৰে নীলা হৈ ৰ আকাশ
3 hours later. लोगोफोर जों दायो नायखांबाय ओमफ्राय आं बारा भिडिअ लाबाय थालायदिया आरो थियेटाराहाय मोजाङानो जादोंमोन बारा बयाद्रायबो जायाखैमोन दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन लोगोफोर बिदिब्ला बाय बाय